आगाव दिनै बाजिनि अननायाव माने बरा बाखि साहा बाखि मोनलोंसिगोन आरोखि ना सेंग्राया नै मा जानो नागिरदों नोंलाय सानजौनाव नों माला हिनजाव लायो हो मोजां मोजांथार ना बालाबाथियाफोर दे बरिया आदाजों अनजासिगोन नोङो आच्छा लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे गोदान भिडिअआव बयखौबो गोसो गोथार बरायनानै लाग्रोनाय जाबाय बिनिफ्राय आङो नैबे दखानावहाय माने आदानि दखानाव जाग्रा बायनो नागिरदों आरोना माने आङो आनैमोनाव थांनो नागिरदों ओमफ्राय फिसौला सासे दङ आरोखि ना बिराद केसरा जाग्रा बिहरबाय थायो बेखौ लानानै माने जाहोहैनोसै आङो ओमफ्राय नैबे बाजैमोननि दखानाव ओइ बाजै नैखौ लांसां मोननै दा दिनैनि भिडिअआ इन्टारेस्ट जागोन माने दिनै बेसेबा गोबावजों थब्लाब्ला नुजाफैलायबाय आरोना बिराद गोबाव जाबायमोन बेखौ लानानै थांसै सुलबुलखौ दखानदारा अमा दानसिग्रा नुखायो भिडिअखौ दिनै गामिनिफ्रायनो सुरु खालामबाय आरोखि ना सर'गा जोंनिफ्राय ओरैथिं नै बाजैमोन दङ ओरै दतमा थांग्रा लामा गामिनिबाबो लागावनांगौ ओरै एसे सिङाव मा मा केपासिटि दङ साहा बाखि लोंनो नागिरदों जोंहा बाखिया आंनोबो लोंहोदोब्रा दे औ बिलाइ थाइबानि साहा बाखिखौ लोङालां लोंदो बानलुजों लोंसै लोंहोयो बाखि लोंदो दे बानलुजों नामा आगाव दिनै बाजिनि अननायाव माने बरा बाखि साहा बाखि मोनलोंसिगोन आरोखि ना माने बिबानि जाहोमारो जाहैबाय बाजिया जाहोनसै बिबोलांनो औ दे लागावनांगौ बैसागुआव मोसाया मोसायो लागावनांगौ दे जों कम्पिटिसनाव मोसाया ओरैनो प्राइज मोननायल' मोसायो नागिरदों दे जायो आंखौ केमेरा खेबग्रायाव लाफादो आयौ मासिबां मानसि जायो बिनि दखानावलाय खारबाय हनै सासेया फिसाला थेफाफाखौ लानानै आयं दङ मा जानांगौ नोंहालाय आयं आङो बरा हामथरा बरा हामथरा लाजिबावबाय ओरै नाहरलाय नायहरा सेंग्राया नै मा जानो नागिरदों नोंलाय नैबे जों लागोनि स्कुल जाहैबाय आरोखि ना एल पि स्कुल माने गोदो उन्दैयावहाय माने बेवहायनो एल पि स्कुलखौ फरायनानै थांदोंमोन जाहैबाय बेनिफ्राय गाजा गोमजा माने फुरा नार्सारि फराया लाबानो थाखोसेनिफ्राय बारखोला फरायनानै माला बिए पास जाहैखो मिथिया नैबे दाख्लैसो अपेनिं खालामदों माने अंगनाबादिनि जाहैबाय ओमफ्राय ओरै थिंनाय फंबायमोन माबा बल जोगासिनो दङ नायना नुबाय दा लोगोफोर जों लागोनि एल पि स्कुलखौहाय बेनिफ्राय आं दा आनैमोनाव बेरायनोसै नोंथांमोना नायलांबाय था भिडिअआ एसे इन्टारेस्ट जागोन ओरै थिंनाय बाजैमोना माथो ना माबानानै हना फैदों बेसे बुरजा मोनखो एसे मोनबाय सिंखावरा नायनानै लादो नै मोजां मोजांथार ना बालाबाथियाफोर दे बरिया आदाजों अनजासिगोन नोङो ओमफ्राय ओरै थिंनाय आं नुवाखै खोमसि दे नुबाय दे नोंहाबो अनजासिगोन रायजोफोर आङो दा माने सोनाब फारसे दावखोगासिनो दङ आरोखि ना थांलाय फैलाय बेनोसै आंना गासिबो साइकेलानो बेनो माने गारिबो गैजाया बिनिफ्राय ओरै थिंनाय आदा लोगो मोनदों मा लाबोखो बेलाय माबाजोंनिफ्राय कफि कफिजों बयलारजों होसिगोन नामा लादु फिसालाफोरनो लादु ओरै सान हाबनायथिं थांगासिनो दं रायजोफोर आङो दा सफैबाय बिनिफ्राय सबायखौ गथायनोसै लादो 10 थाखानिल' दे बारा गैया नै ओरै बाजै र' दा देखायगोन आं नै नायना लादो बहाय आं सिनायला दा सफैबाय रायजोफोर दसे जिरायनोसै साहा लोंला लोंलि खालामसै ब्लनोसै खराखरि नङाबो माथो हौवा गोदान दा खाथियाव देखायगोन आं दासो सफैनाय नालाय खरा खारा खारनाया आं जाला आं नांथ'ला दा साहाजों जानोसै साहा गाइखेरनि दंखायो मालाय गसाइ सिनानिफ्राय नायथों बेखौ एसे फेमास जानायनि फेमास जालाथोंहाय जाम्बिबाय
मा Abira hala dilaga fugas mulai. गेलेयाखै नों आबिर Giliasulai. मामिखौ फुनबानो जायोमोन ना Abira. लागाव Abira deh. दे Abira. आइजोफोर नैबे मा बुस्थुमोन आयौ जोंबो गोदो बे बिदि सावथाल गावनानै बिराद गेलेयोमोन जोङो दे गावनानै देखायलाय सानसोरां बहाय थांखो बेबा बोरो माथो हाथाय होयो होनलाय आयौ माथो अमा बेगें जानानै माबा बेगें अरखिनानै बायलाजोबनायसो नुयो ओरैथिं नै सासेया बिगथैया जालालै गोदो जोंबो फुरा बिदिखौ गेलेयोमोन आरोखि ना माने ओइ दोद देलाय मामिखौ गावलाय ए बे नैबेखौ गावलाय दे दादिखौ गावलाय गावलाय Ya. गुलियानो गबायसो ओइ नोंसिनि आबौखौ मावजि गाबहोनि दे गाबगोन ना गाबा आबौआ हो मैखोम गाबगोन ना गाबा नोंसिनि आगोलाय मिथिला दा गाबोगोन आं आमाय दङ आमाया दा एसे बिदिनो इन्टारेस्ट खालामगोन आं आमायजों बिनिफ्राय लोगोफोर दा माने आनैमोननाव साहा लोंखांबाय गय जाखांबाय बिनिफ्राय ओरै दालाङाव दसे बेरायफैथ'बाय आरो ना फंबायजों आंजों ओरैथिं फुरानो ओरैथिं माइलिपारा गामि ओमफ्राय ओरैथिं गोथैबारि गामि आरो ओरैथिं गोजोनथि थोजोनथि हायरद थैरद मोनलाजोब्बाय माने रिजार्भ थिसाब मोनलाजोब्बाय बिनिफ्राय जोंहा ओरैथिं खोलाथिं माने दतमा लामा ओमफ्राय लामाया फुरा हिल साफाखा फंबायजों आंजों दाख्लै रिजार्भआव होलांनाया माबायदिमोन आंलाय मोजां फुरा जौ दाबखाखौनो बरना होनो नागिरखायो नोंथांमोननो देखायनो सायासै आङो माने मानसिफ्रा गाज्रि होनगोन नालाय बिनिफ्राय बिनानावा फैफानो नागिरलायथारदोंमोन ओमफ्राय बैसागुआव थांफागोन माने थांफिनगोन ना थांफिना थाङो नायनोसै माने बिनानावा बैसागुआवहाय एसे फ्लाट जानो लिंहरदों जाहैबाय होनबा नैबेनो लाबोसै ओमफ्राय डाइरेक्ट थोद बिनानावबाबो हरफा जानो गिनांगौ जिखुनु जाया नायनोसै मा जायो लाबोनायाव गैयालाय गारबोगोनसै आं बिनानावखौलाय मानो नांगौ लाजायो नामा दे गोसोनायबो गैया नालाय बिनानावफोरखौनो लानांसिगोन माथो बुबायबाव ना दे माने दानि सिख्लाफ्रा मालाय गोसोनाय थाखाजोबो जोंहा गैया बुकिं गोजा माने फंबायनाबो गैया आंनाबो गैया हाजो गाखोनो सासे नागिरबाय दाख्लै कमेन्टखौनो हरा रावबो गैया दख'नाखौनो ओरैनो बायगारनासो दोननानै दङ दख'ना बायबावो नामा हिनजावानो गैया गोसोनायानो गैया मारै दख'ना बायना दोनखो नोङा थारमानि हाजो गाखोनायाव लोगो मोनोबा थारमानि होनानै गाखोहोफासैमोन आरो आदसा माबानिसो जानोसै बे माने प्रेक्टिकेलनि माने बैसागुनि अफार बैसागु मा होनोमोनलाय कन्टेक्ट नाम्बार फेसबुकावहाय होनानै लानांसिगोन अफार होननानै सोरबा सिख्लाफोर माबाफ्रा प्रप'ज खालामहरनायनि लोगोफोर जों दा बेरायखांना फैलायबाय आरोखि ना ओरैथिं सानसोरांनाव एसे माबा सोंनाय इन्टारभिउ लाना सानसोरां नों माला हिन्जाव लायो हो माला हिन्जाव लायो मा जाखो बबासो जाबाय नामा आंनि सिगां लानांगौ नोंहा सिगांनिया फरायलायगासिनो दं बेस्थ'नो ओमफ्राय ओरैथिं मा ओंख्रि संनांगौथाय बाजै मा ओंख्रि जागोनथाय मिथिला दसे दोनलांसै नोंथां फै ससे थांसै थाथ'दो सानसोरां बिफाखौ देखायनो मोनासै मालाबा फैनोसै दे माने लोगोफ्रा जोंहा मेलायाव थांनो लोगो लाहरदों आरोखि ना माने थांसै भिडिअखौ बेखिनियाव फोजोबथ'सै दे लोगोफोर ओमफ्राय मेलानि भिडिअआ आलदा जागोन मेलानि भिडिअखौ बुंनो हाथ'ला दा बाहा थांनाय जायो अट'जों 10 जन गाहाम थांनो नागिरदों जाहैबाय बेनिफ्राय नोंथां भिडिअखौ बेखिनियाव फोजोबसै मैखोमा दसे ससे दोनलांनो नागिरदों दा नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो गोदानबा साबस्क्राइब खालामनानै नटिफिकेसनखौ अल होनानै लादो थेंक इउ फर वाचिं बाय